नंगौ खामानिखौ सोर मावदों, नंखाय खामानिखौ सोर मावदों, जायफोरा हारिनि थाखाय मोजां मावदों बे हारिनि थाखाय अरायना नांथाबना दंना? सिगाङाव मोजां मुं लानानै उनाव मुं गाज्रि लानाया सोरबा मानसिजों साव होजेननाया सोरनिबा थाखाय मोजां मुं जागोन ना? सोरबा सासे सुबुङा हारि आरो समाजनि दैदेनगिरि जायोब्ला बिनि बाथ्राखौ खोनासंना बयबो सुबुङा बिनि बाथ्राखौ खोनासंना बयबो नेना थागोन ना? खुलुमबाय, आंनि बे आर्ट एन्ड बड' भाषा चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायबाय। आंनि बे आर्ट एन्ड बड' भाषा चेनेलजों नोंथांमोननो गोदान गोदान आदब, गोदान गोदान आइडियाजों नोंथांमोननो फोरमायनोबा बाथ्रा बुंनो लाना फैयो। दिनै आं रावखौबो डाइरेक्टलि खोथा बुङा, नोंथांमोना बुजिनो हाखायो आरो गासैबो जोंनि बर' सुबुंफोरा गासैबो सादा सिदा बुजिनो गोरोंखा। आं दा बे बाथ्राखौनो बुंनो सानो, जोंनि माखासे बर'नि थासारिया बेराफारसे मोजां, बेराफारसे गाज्रि। दिनै जों मा मिथिनो मोनदों ससियेल मिडियाआव गोबां फेसबुकनि गेजेरजों, इउटुबनि दारै आरो गोबां निउसनि दारै जों गोबां बायदि रोखोम मिथिनो मोनगासिनो। दाबो जोंनि बर'नि थासारिया थि नङा। मानो होनबा दा बे जों जेबो मिथिया, जों माखासे मिथिनाय बायदि जायखिया बिटिआरखौ जेब्ला गोरोबथा लाना फैदोंमोन, बिटिआरखौ गोरोबथा खालामदों, बे समाव जोंनि माखासे मोजां गाज्रि गासैखौबो थासारिखौ लानानै गासैबो खौसे जानानै दिनै बिटिआर गोरोबथा लाना फैनायनि गेजेरजों बयबो मानिलायनानै सोलिदोंमोन। दा बिनि उनाव मा जादों, दा माखासे जोंनि बिथांमोन गासिबो हारिनि समाजनि हाबा मावनो ओंखारनाय मानसि, जिखुनु हाग्रायाव थानायानो जा, बोरियाव थानायानो जा, न' सिङाव थानायानो जा, नङा होमबा, गासिबो खौसे जानानै जोंनि बर' समाजखौ दानो बयबो साखाफारा जादोंमोन। नाथाय सासेल' सुबुंनि गेजेरजों जों रावबो खोथा बुंनाय बायदि नेनांगौ, नेनानै थानांगौ बा बिनि खोथाखौनो खोनासंनानै गासैबो फोथायजोबनांगौ, बेफोरबायदि बाथ्रा नङा। आं रावनि एगेन्स्टनि बाथ्राबो नङा। आं गेजेराव थासारिखौ होनानै बुंनो सानदों। आंनि लुगैनाया बेनो, रावबो सुबुङा हारसिङै मोजां खामानि रावबो मावनो हाया। दिनै बिनि आंनि गासैबो लोगो नांनानैसो मोजां खामानि मावनो हायो। थिग बेबायदिनो बिटिआर गोरोबथाखौबो लानानै गासैबो जोंनि बर' सुबुंखौ लानानैसो जों गासैबो बिटिआरखौ जुक्ति खालामना फैदोंमोन। आरो जोंनि बर'नि गेजेराव थासारिखौ गाज्रि नुवा, जों गुबुंले नुवा। थिग जों माबायदि लुगैदों, दा जि दैया मानसिनो लोंजायो थिग बेबायदि गोग्गो जानांगौ होननानैसो बयबो सुबुङानो सानगासिनो दं। आरो जोंनि माखासे आद्रा थानाय खामानिफोर आरो आद्रा माखासे जेंना जेंसि खामानिफोरखौ सुस्रालांगोन, बेखौ बयबो सुबुङानो हास्थायदों। दा मोनसे बाथ्राया बेखौनो बुंनो लायो, दा रन्जन दैमारिनि सायाव गोबां मानसियानो फेसबुकाव कमेन्ट खालाम गोबां दुखु फोरमायदों। दिनै बिटिआरखौ गोरोबथा लानायनि गेजेरजों गोबां सुबुङाबो खायसे गोजोननाय मोनदों, खायसे गोजोननाय मोनाखै। नाथाय जिखुनुआनो जादोंला गोरोबथाखौ लाना फैबाय। नाथाय बैसोर बिथांमोना जेब्ला बे बिटिआर गोरोबथाखौ लानानै बयबो न'खराव गोजोन सान्थि संसार जानो मोनसिगोन, बिसि फिसाजों न'खराव हाबना थानो मोनसिगोन, मोखां नायलाय संसार जानो मोनसिगोन, बेफोरबायदि होननानैसो माखासे जुक्तिखौ लानानै गासिबो उदां खालामफिननो थाखायसो बिटिआरखौ लाना फैनायनि गेजेरजों दासिमबो रन्जन सारा गनाय जायाखै। गासिबो जोंनि बर' सुबुंनि बिखायावनो गोबां दुखु फोरमायगासिनो। दिनै बिटिआरखौ सुक्ति लानाबो दिनै मानो जेलाव दोनफिनजादों जों बेफोरखौथ' बुजिनो थाङा। नाथाय जों ससियेल मिडियाआव नुनानै, फेसबुकाव नुनानै बिनि माखासे काहिनिफोरखौ जों मिथिना जों दुखु मोनदों। बिटिआर गोरोबथाखौ लानानै माखासे बेफोरो गासिबो सल्भ जानांगौसोमोन। नाथाय मानो दासिमबो रन्जन दैमारिया उदां जानो हायाखै? आरो दासिमबो गेदेर गोलावफ्रा मानो दासिमबो मोजाङै सुबुंफोरनि आद्रा गोसोआव थानाय आरो माखासे बुजिस'नो हायै बाथ्रा जानानै थानाय आरो मिथिस'यै बाथ्रा जानानै थानायफोरखौ मानो फोरमायना होनो हायाखै? दिनै गिदिर गोलावफ्रासो फोरमायना होनांगौ, मानि थाखाय बेफोरो आद्रा थादों, मानि थाखाय नांथानानै थादों, बेखौ गासैबो फोरमायना होनांगौ। दिनै जोंनि गोबां सुबुंनि गेजेरावनो नासयलायनाया सोमजिदोंबो आरो हेंथायाबो नुजाथिदोंबो। आरो बेफोरबायदि जेंनाखौ आरो नुनायनि गेजेरजों आरो बांसिन मानसियानो दाबो गोदान आफाद दाहां गोनो गोथो बेफोरबायदि समाजाव जानानै दं। दिनै जायनि दैदेनगिरि सासे सुबुंनि गेजेराव सासे सुबुंनि खोथाखौ लानानै बयबो गनायदों आरो बे सासे सुबुंनि गनायनाय बाथ्राजोंनो बयबो मोजां जालांगोन होनना बयबो आसा खालामगासिनो दं। नाथाय लामा ससे गेजेराव जुदि सासे सुबुंनि खोथाखौ लानानै जोंखौ बा बर' सुबुंखौ गाथेना दोनलाङोबा दिनै बे सुबुंनि साव मोनगोन। आरो नंखाय खामानि मावलाङोबा बेफोरनि गेजेरावबो सुबुंनि थाखाय साव मोनगोन, आं बेखौ आं सानो। आरो बयबोनो दुखु फोरमायगासिनो दं। दिनै गासिबो जोंनि बर'नि थासारिखौ जोंनो दुखु मोनदोंब्ला आरो जोंनिख्रुइ गेदेर गोलाव आरो बेसेबां दुखु मोननानै दं, दिनै बिदि नङा होमबा बाथ्राया? बेखायनो जों गासिबो बुजिनो हानाय मानसि, जों रावजोंबो थगायजानाय मानसि नङा। जोंनि गोसोआ मेगनजों नुदोंब्लाबो माबा मोनसे गोसोआव साननाय फैखायो। थिग बिदिनो
नोंखागौ जों जेखौ सानदों जों सिदाखौनो सानो जोंनि गोसोआ जेखौ फोरमायदों बेनोखा ओंखायनोथ' राजनितिनि खामानियाव जि प्रब्लेम जि हेंथा नुजाथिबाय थादों बेफोर माखासे लाखुमानाय आरो गावनि सुबिदा नायनाय बेफोरबादि नङा दिनै हारिखौ नायनो थाङोब्ला थाखा देरसिन होननानै दिनै हारिखौ मुं लानाया उनाव मानो सोलायहैयो दिनै हारिनि मुं लासे लाना उनाव गाव मानसि जाहैबा मानो बर' समाजखौ आन्दायहैयो आरो बर' समाजखौ मानो नायहैया जाहैयो दिनै थाखाखौ साना लाबा दिनै मा होनो गावखौ गोनांथि साना लाबा दिनै हारिनि खौसे होनना सानना लायोबा हारिखौनो मोजाङै मावलांगोन बेखौसो जों सानो नङा होमबा गासिबो सुबुंनि साननाया बेनो आंनि साननायल' नङा दिनै बे बाथ्राखौ आं गेजेर मासखौ लाना फैदों आरो सार रन्जन सारनिसिम आं जोबोद दुखु मोनदों आरो जानाय लोंनायनि थासारि दा फेसबुकाव मोननाय मथेसो आं बे बाथ्राखौ दुखु मोननायनि गेजेरजों बेयाव आजिखा आरो हारि समाजखौ लानानै रावजोंबो थगायजायाथों होननानैसो आं बेफोर बाथ्राखौ बुंनो लाना फैदों आंबो एफा एसेबां माइन्ड गोनां सुबुं नङा आंबो सासे नंखाय पार्सनेल भिक्टिम मानसि सुबुंसो दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंफोरना होबाय आरो मोनसे बाथ्राया बेनो जों गासिबो खौसे जानांगौ जों खौसे जायाबानो बिदिनो बे पार्टि गावलायलायनायनि गेजेरजोंनो गोबां सुबुंनि माबायाव बर' हारि समाज दालांनाया गाज्रि जालांनो हमो दिनै गोबाङानो बर'खौ मा होनना बुङो जों बर'नि थाखायनो खामानि मावनो हमगारदों थाङो उनाव ना बर'नि ना हारिनि ना मा थाङोथ' थाखानि फैसानिसो बिदि जानाय गोबां बेफोरबादिखौ जों बुंनोसो हायाखै खिन्थु गोसोनि इंगितजों नायोब्ला बेफोरबादिसो नुलांगासिनो दं नाथाय गोबां सुबुङानो साननाय दं नाथाय बुंनोसो हायाखै जोंफ्रा बेफोरबादिनो खान्दा खुन्दा खोथाखौ बुंनानै जों थानाङो नाथाय बेफोरबादि सानैनो जोंनि बर' समाजा बेफोरबादियैनो सोलिलांगोन नामा दासिमबो गोख्रों जानो हायो बेखौनो जों दुखु फोरमायनायनि गेजेरजों बिदिनो आस' खान्दा बाथ्रा नोंथांमोननो फोरमायबाय माबा मोनसे गोरोन्थि जादोंमोन नोंथांमोनखौ निमाहा होबानो जाबाय जै बर' हारि